जों एसे बेरायना फैनि र' नों थांथ'आबा दे नोंसोर थांना फै दे थाथ' होमबा औ दे Wah, एफा समायना सिख्ला मोननैबा लागौमोनलै आयै थोद साला लाजासिगोन खोमालै आयै बेलाय दाख्लै नुनाय सिख्लाया माथो ओइ ब्र मा सिख्लाया सोरलै मा नांगौ नामा नांगौबा बुंनानै होगोन आं औ नांगौमोनथ' नंगौ नामा औ र' बिदिबा आं दानो थांनानै बुंनानै होनि है नांथ'ला दे नाङा नांथ'ला जिरायला बायदि गरमथारलै ओइ जाम्बा मा नायबाय थाखो है जेबो नङा र' ओइ सुषमा स्कुलाव थांनो नागिरदोंबा आजिखालि माथोखौनो होनो नागिरथारला माथो खोब गावसोरसो होआ दे ओइ बेनो नोंखौ नांगौमोननोलै फाग्ला जागासिनो नोंखौ नुनायनिफ्राय नोंहालाय लागोन ना लाया है आं मिथिया साला फाग्लिया गोसो दं बायदि मोनदां ओइ सोरां औ जाखासिगोन नोंना सिन्था गैला पार्टिया माला होगोन नंगौना नङाब्रा थारैनो बै सेंग्राया जोबोद समायनामोन आं लानायानो मोजां जासिगोन नामा दिनै हारसिंसो नामा औ लोगोआ फैयाखै नामा दिनै माबा खामानि दंनो बेनिखायनो फैयाखै माबाफोर खामानि दंमोन नामा बेजों खामानियालाय जेबो गैयामोन आदाया बेनि नाम्बारखौ आंनो होनो हागोन नामा औ हागोन मानो हाया जानो दे ला 8011 थेंक इउ दे बिदिब्ला थांलायनोसै मा खालामदों दं ओरैनो सोरमोनबा नों आंखौनो सिनायाखै नोङो सोरमोनबा खोन्थाना आं सुषमा अ नोंसो डिनार खालामबाय खालामबाय
दिनै मानो क्लासाव फैदियासै? खामानि दंमोन इसे ओमफ्राय मानोबा SMS होखो दिनै? आं नोंनो फंनैसो खोथा बुंनो दंमोन माने। मा खोथा? आं नोंखौ मा आं नोंखो जाखो? आं नोंखौ अराय समनि थाखाय गोरबोआव जायगा होनो लुगैबाय। सोरां, नों आंखौ गोरबो बिखायाव जायगा होगोन ना? हागोन, मानो हाया जानो। आंबो नोंखौ गिबि नुजेननायनिफ्राय गोरबोआव जायगा होखाबायमोन ना। गाबोन फ्रि दंना नों? औ, गाबोनथ' सानडेखा। अब्ला गाबोन लोगो हमलायनोसै नामा? अके। नंनि सिखिरियै मेगना नंनि गोदै मिनिना नंनि सिखिरियै मेगना फागला आं दिनै जावलिया आं दिनै नंनि गोदै सिखिरियै मेगना सुषमा, थ' बहाबा बेरायनोसै। है थांथ'ला, बाखांनाय मोनदो आं। थादो, आंहा न'आव थांसै। सुषमा, बहा थांनो? सकआव थांनि, नोंलाय बहा थांनो? बेयावनो आंबो। थ' ओइथिं बेरायहैनोसै। हेल', दहायनिफ्राय मोनसेबो SMS गैया जे। बहा दं? जेरावबो थाङाखै नामा? थांदोंमोन, थाब फैबाय। मा खालामदो दालाय? नाथिं। औ, आंबो जोबोद बरिं जाना दं। बिनिखायनो आंखौ गोसोखांदो न? माने मा बुंनो नागिरदों नों? आं गावनो नोंनो SMS होबाय, नोंथ' होआखै आंनो। दहाय बहा थांनाय नोङो? न'आवनो दंमोन। थार खोथाखौ बुं, आंनि समाय लाना। थाङाखै जेरावबो। डेटआव थांदोंमोन न? सोर बुंदो नोंखो? आं जाखौ नुदों बेखौनो बुंदों। मालाया बुंबा फोथायनाय नङामोन आं। मा नुदों बुंलाय? बै सेंग्राया सोरमोन? सोर सेंग्रा? गासैबो मिथिनानै मिथिबायदि दा था नोङो। हेल'? हेल'?
ओइ सोरां मा खालामदों नों बेवहाय हारसिं हारसिं हा आरे सोरां नों माथो गाबदोंसो सोरबा माबा बुंदों नामा है जाम्बा बेखौनो दुखु जायो थार मोजां मोननायाव बेफोरखौ ओरैनोसो बुंनाय जायो बेखौनो दुखु जायो नामा खोथाया बेल' नङा मनज मैया आं सासे सेंग्राजों मार्केटावबो थांनाय नुदों आं सोंनायाव बियो आंनि कलखौ दानना होबाय आं हाजार कल SMS खालामसेयावबो बियो आंखौ ब्रेकआप होबाय जाबाय दे जाबाय दानि सिख्लाफोरखौ मा बुंबावनो गासिबो गावनि गोसो बायदि सोलियो गावसिनिबा गासिबो गिदिर जोंनिबा जेबोआनो नङा आरे सोरां भाई बेनिखायनो सिंगेलानो मोजां आं दा मा खालामबावनो जेबोथ' गोरोन्थि मावाखैमोन आं बिनि बारा दुखु दाजालै आं गोसोब्लाबो लुगैब्लाबो जेबो बियाखैमोन लायाखैमोन नाथाय आं बेनो गोरबो बुंजासे अननाय होदोंमोन बेनोथ' जाबाय दा आंबो मा बुंबावनो जि जायो मोजाङैनो जागोन थ' न'आव थांसै बिदि थाबाय थाबा मानसिफोरा गाज्रि होनो आं दिनै बेयावनो थागोन गोसोआ एसेग्राब गाबनो गोसो जादों आंना जाबाय दे सेंग्रा मानसिया बिदि जायो नामा थ' न'आव थांसै फै थ' बेनि थाखायनो गाबबाय थायो नामा गुबुन नागिरगोन जा मेरला सिख्ला दंखायो बेखौ मोननाय नंखाला नोङो जा होमबा गुबुन नागिरगोन थ' सोर मा होदों हा है माबा सोरांसो कल SMS होना डिस्टार्ब होबाय थायो माबा आं मोजांखौनो मोना बेखौ साला सोरां नोंख' आंनि हिन्जावखौ कल SMS खालामनो डिस्टार्ब खालामग्रा र' नोंखो ओइ जाम्बा मा सानखो गिबाय नामा गारजानो गिनाङा दे मोजांखौथ' आं नोंखौनो मोनखायोना सना ओइ सोरां नों मा आंनि ज' सानफ्रोमबो कल SMS खालामना डिस्टार्ब खालामबाय थायोलै गोसोआव ला बे आंनि हिन्जाव आरो होबावब्ला खोथाया गाज्रि जागोन मालायनि गेजेराव हाबनानै दम फैनो लाजियासै नामा हाबा जायागारा हिन्जाव बुंना लानो ओइ गोसोआव ला नों बेखौ थाबैनो गारबा गार नोंजों समाया बे आंनिसो गाराबा मा खालामनो मा होनखो नों औ नों जि खोनादों बेखौनो बुंदों आं बे समखौनो आं बेसेबा गोबावनिफ्राय नेबाय थादोंमोन दिनै बे समा फैमारबाय सवात आंबो बे समखौ नेना दंमोन
बेफोरखौ आं मा खोनादों हो आरो नों मृदुलखौ मानो बुनाय आरो आंथ' नोंखौ सिगाङावनो ब्रेकआप होखाबायमोन मा आंनि खिबुखौ नों गारनो नागिरला नामा नों बायदि बाजारनि बिबायारिया आंजों समाया मा नों आंखौ बेफोरबायदिजोंसो रुजुबाय नामा बेसेबांबा मोजां मोनदोंमोन आं नोंखौ मानि थाखाय नों आंखौ ब्रेकआप होखो दायखौ मिथिना नों मा खालामनो जेखि जाया आं नोंखौ ब्रेकआप होखाबाय मोजां मोननानै गोरोन्थि खालामबाय आं जानांगौ आंनिनो गोरोन्थि आंनि जिउनि सिमाफोरखौ नोंजोंनो सुजुदोंमोन दिनै नों आंखौ ब्रेकआप होबाय जागोन नों गोजोनै था जेब्लानो नों हारसिं जागोन फिन नों आंखौ नागिरफिननांगोन नाथाय नों आंखौ बे समाव नागिरना मोननाय नङा रोजा रोजा मानसि गेजेराव नों आंखौ नागिरना मोननाय नङा गावखौनो नों लाथिख' बायदि मोनगोन हेलौ दोङो ओरैनो नोंलाय हाबा सोरनि मा मृदुल आरो बिबारिनि हाबा सोरां दिनै आं नोंनि सेराव फैफिननो सानबाय आंखौ नों निमाहा होनो हागोन ना सोरां आरोबाव मा नागिरना फैदों नों आंनि जिउआव प्लिज सोरां आरोबाव खेबसे नोंजों रिलेशनशिपआव थानो सानबाय आरोबाव मानो खेबसे आंनि गोसोखौ सेफायनानै नों गोजोनासै प्लिज नोंनि बायदि अननाय नोंनि बायदि केयार आरो नोंनि बायदि मोजां मोननाय रावबो होनो हाया आंखौ मा सोरजोंबा गारजाबावबाय नामा नोंनि अननायफोरखौ जोबोद गोसोखांदो ओइ सना बावबाय नामा नोङो जों सानैनि समाय लानायखौ बै समाव सानैजों बै बिफां सेराव जिरायना ओइ सना होनना गाबज्रिनायखौ आं जोबोद गोसोखाङोलै सना आं दा मा बुंबावनो बेफोर खोथाखौ नों सिगाङाव साननायमोनबा मा जायामोन
सरि आं हानाय नंला आंहा गोबां खामानि दं थाथ'दो सोरां सोरां आं मा गोरोन्थि मावफ्लांखो आं मा गोरोन्थि मावफ्लांखो Mamiजों सफैबाय थांनोसै होमबा न'